हेलौ बे समाव जों डिब्रुगड़नि श्री श्री जगन्नाथ कालचारेल कमप्लेक्सआव हाबफैबाय नै नोंथांमोननो जोङो फारफ्रोमथिं देखायलांसै मन्दिर मोनसे जगन्नाथ टेम्पोल नायलांदे लोगोफोर गोबां मानसिफ्रा बे जगन्नाथ टेम्पोलाव जगन्नाथ मन्दिराव बेरायफैयो नायफैदों आं सान्दों जे सानडेबो ना मानसिफ्रा एसे बारा जादों थिग बे डिब्रुगड़आव दङ खुब नाइस नायलांबाय थादों नोंथांमोना गोबां मानसिफ्रा नै दर्शन खालामदों खुलुमदों प्रे खालामदों नोंथांमोना मालाबा फैनो हागोन दे डिब्रुगड़आव राइट सासेलाय ओके गाहायाव फेमिलि मोनसे पार्क बायदि दङ फेमिलिफ्रा गथ'फ्रा एन्जय खालामदों फेमिलि फैदों हेलो एभ्रिवान बे समाव जों दंफैयो तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि जोङो धलासुरिया ब्रिड्जआव दंफैयो धलासुरिया दालाङाव नोंथांमोना बांसिनानो मिथिखायो जानोबा मिथियाखैबा नोंथांमोना एसे डिटेल्सखौ आं खोन्थाना होनोसै बे दालाङा जाबाय इन्डियानि लंगेस्ट दालां बिनि गोजान बे दालाङा जाबाय इन्डियानि लंगेस्ट दालां बिनि जानथाया दङ 9.15 किल'मिटार सानना नाय बेसेबा गोलाव दालां वाव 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 Oh my God! Wow! बियो लहित बियो लहित रिभारनि सायाव नैबे दालाङा दङ धलासुरिया दालाङा नोंथांनो आं फारफ्रोमथिंनिफ्राय देखायगोन सारिफाले दै आरो फारफ्रोमथिंनिफ्राय खोब नेचारेल जोबोद मोजां फिल खालामो नोंथांमोना माब्लाबा बेरायफैयो आं फारफ्रोमथिं देखायसिगोन जोङो तिनसुकियाव बेरायनो फैथावथाव थिग जोङो धलासुरिया दालाङाव फैदों नोंथांमोना मिथिगौ बेरायनाया खोब इम्परटेन्ट बेरायबा गावनि गोसोखौ मोनसे उत्साह मोनो मोनसे थांना थानायनि मोनसे उत्साहया जोंनाव फैफिनो बेखायनो मोजां मोजां जायगा नायनांगौ बेरायनांगौ खामानि बेस्थ' थानायजों लोगोसे नोंथांमोनखौ आं देखायनि नोंथांमोना नायलांबाय थादो কি কৰি আছা ৰা ভালে আছে না
नोंथांमोना आं माबोरै फिल खालामदों नोंथांमोना मिथियो जानांगौ आरो खोब नायनो मोजां गेजेर गेजेर दिप दङ आरो नेचारेल जेबो पलिउसन जेबो नुवाखै बेयाव पुरा क्लियार थान्दा मोजां फिल खालामदों नोंथांमोनाबो फैदो मालाबा बेरायफैदो दै